आं दासिमनिसिम बे फरायसालिमानि जानानै एज ए भाइस प्रिन्सिपाल अफ दिस कलेज आं गासैखौबो साबायखर बावदों। आं गिबियावनो बुंनो लुबैदों साफा सानै आंनि स्टुडेन्टबो दङ बेयाव। आं दासो हमनो हादों जे जेसेबां महरगिरिफोर दङ बेयाव सावथुन मुलुगाव माने जायगा होनो हादों आंनि मोनसे गोग्गानाय आरो गोजोननाय। गिबियावनो आंनि सुंद' लाइफ स्केचखौ आं बुंनो लुबैदों। I am the first triple MA among the Bodos. बर'नि फार्स्ट एम ए आ जोंनो आंनो जोंनि सिगाङाव बर' एम ए राव गैया। I am the first triple MA among the Bodos. First MA is in Assamese, second in Hindi, third in Bodo. दा जियानो मानोथो आं क'क्राझार इउनिभारसिटियावबो मोनदोंमोन 2000 मायथाइयाव। दिनैनिफ्राय 23 बोसोरनि सिगाङाव जाय समाव गोबाङानो जोनोमानो गैयाबो जानो हागौ। बे समाव गुवाहाटी इउनिभारसिटियाव 2 बोसोर आं पार्ट टाइम लेक्चारार मावदों, गेस्ट लेक्चारार। आरो बे फरायसालियाव आं 32 इयार्स रानिं प्रफेसार हिसाबै 32 बोसोर स्टार्टिं बे फरायसालिमायाव। जियानो मानोथो सावथुन मुलुगाव बर'नि जि जौगाफारि बे जौगाफारिया हयथ' जेसेबां दावखोनांगौ बिसिनि दावखोनो हायाखै, बेखौ नोंथांमोनाव मिन्थिगौ। असमिया सावथुन मुलुगाव जयमतीनिफ्राय जागायजेननानै आथिखालाव गोबां माने सावथुन नुजाबाय आरो बर'नि सावथुन मुलुगाव गिबि माइल खुन्थिया हिसाबै दायनाखौ लाजायो। दायनानिफ्राय जागायजेननानै आलायारन, खोमसि लामा बेबायदि गोबां ओंखारदों दा। थेवबो जोङो जेसेबां दावखोनांगौमोन एसेनो दावखोनो हायाखै। मानोना जोंहा मोनसे बाथ्राखौ स्वीकार खालामनांगोन, धैर्यआ एसे खम। जोंनि मानसिफोरा एसे धैर्यआ खम। माने हुरा मुरा 3 बोसोरसो माने ओंखारबाय, बिनि उनाव दुब्ला उन्दुना थानाय जाहैबाय आरो माने एक्सारसाइजआ गैला। बेखौ मोनसे जे प्रफेसन हिसाबै लानो हायो, जिउ खांनायनि राहा हिसाबै लानो हायो, बे बाथ्राखौ गोबाङानो ज्राब बावगारो समनि माने लोगो लोगोनो। बेनो आं बुंनो लुबैदों बर'नि सावथुन मुलुगनि सिगाङाव लांदां पार्टिनिफ्राय जागायदों। नैबे मिटिंआ दा माने गाज्रि सेन्सआव बुंनो लुबैयाखै, 2 बाजियाव होदोंमोन नामा। ओंखायनो आं थारमाने कला पार्टिनि सिगां माने मोनाबिलि समावनो जायगा लाना थाङोना, बेखायनो आंबो नेगासिनो दङ माब्ला ओंखारगोन 4 बाजियाव ओंखारना होबाय आरो दा। जियानो मानोथो समखौबो एसे गुरुत्त होनांगोन, आं सावथुन मुलुगाव आं बाहागो लायाखै दासिमबो, खिन्थु आङो ड्रामा मुलुगाव आं बाहागो लादों। डक्टर लीलाधर ब्रह्मनि धनस्री दैमालु वान ए प्ले जों फार्स्ट प्राइज मोनदोंमोन। बिथाङा आदाया रुंसारि जालांबाय, डक्टर लीलाधर ब्रह्म आयुर्वेदिक डाक्टारमोन बिथाङा। इन द इयार 1980 मायथाइयाव लेम बर' थियेटाराव बे समाव 3rd शो जादोंमोन। बेखौ आं लिरनाय जादोंमोन जिउनि जारिमिन। फावथिना नोंसोर खोनादों, लेम बर' थियेटाराव 3rd शो जादोंमोन। 3rd शो बेखौल'सो नांगौ, जिउनि जारिमिन। बेखायनो आरो बेनि सिगाङावनो आं सावथुन मुलुगाव गैया, खिन्थु बैसागु मोसानायाव हले हुदा दङ आरो। कारण बांसिन भावरियानो जायोमोन आंखौ भावरिया होजासो गान होयोमोन। ओंखायनो जियानो मानोथो दा आं बिदि बुंनानै समखौ आं फोलावनो लुबैयाखै। नोंथांमोननि साननाय हनाया जाफुंदों, आं बेखौ मिजिंथिबाय आरो नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों। आरो बेखौ मोनसे जाहाथे प्रफेसन हिसाबै लानो हायो, बे बाथ्राखौ आं माने खावलायदों। बेखिनियाव बुंनानै जोंनि नैबे बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन माने कामरुप डिस्ट्रिक्टनि एक्जिकिउटिभ, अबसे बे माने बेसेबां एक्जिकिउटिभ बेखौ आं मिथिनो मोनदिया, माने किसुमान माबाखौ लाखिना दोनो। खै नम्बर एक्जिकिउटिभ जायो बेयो, बेफोर जाहाथे मोजां थाबा मोजां आरो। दा बे खै नम्बर एक्जिकिउटिभ आं बेखौ मिथिया, जियानो मानोथो दिनैनि बे एक्जिकिउटिभखौ माने बेखौनो होबाय होननानै आंनि गिबियावनो फोजोबबाय।